आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय थांखिनि सोमोन्दै खौरां बिजोङाव फोसावजानायनि उनावनो बड'लेण्डआव मैखोम बिजाथाइ सोमजिदों। बर' रावखौ नेवसिनाय थांखियाव दुंहाव बिजाथाइ। बे थांखिनि बेरेखायाव बर' माहारियारि फरायसा आफाद सुंद'यै बनसुआ क'क्राझार नोगोरनि गोबां थावनियाव असमिया रावजों लिरनाय साइनबर्डआव गोसोम गाब फुनना दुंहाव बेरेखा खालामबाय बनसुआ। बड'लेण्डनि राजथावनि क'क्राझार नोगोरनि जेडि र'डआव बनसुनि मावथि दैदेनगिरिफ्रा गला फसंथानफोरनि साइनबर्डआव थानाय असमिया रावनि सायाव गोसोम गाब फुनबाय। बर'नि माहारियारि सन्मान आर'नाइनि डिजाइन आरो बर' रावखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ लाजि फोनांदों। बर' माहारियारि फरायसा आफादा सहायना थानो हायाखै। बेनि बेरेखा सोमावसारनाय महरै जों बे हाबाफारिखौ आजावदों। बे अजद बनसुनि दैदेनगिरि मनन्जय दैमारिनि गोसोम रं होनायनि मिनिङा जाबाय प्रटेस्ट। बेयो जाहैबाय जोंनि बर' भाषाखौ जुदि बोखारनायाव बर'फ्रा जे दुखु मोनबाय बे मोनसे देखायनाय जाहैबाय। दा आरो बिसोरनि एसामिस भाषाखौ जुदि जों गोसोम दागो होबाय अब्ला एसामिस मानसिया माबायदि मोनो बेखौ जों देखायनो लुबैदों आरो। दा एसामिसफ्राबो दुखु मोनगोन निस्सय, बिसोरबो इमसनेल जाति आरो जोंबो इमसनेल जाति। दा बेहाय बेखौ जोङो देखायनो थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। रन्जित दास बिथाङा जोंनि आयेन आफादनि स्पिकार जाबाय। बे दिननिफ्रायनो जोंनि बर'नि आर'नाइखौ बोखारना होनाय जाबाय। लोगोसे बेहाय नेम प्लेटआव बर' भाषाजों लिरनाय जायोमोन, बेखौ बोखारना होनाय जादों। दा बेहाय जों जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। बेबायदि इनाय आरो बर'फोरखौ खनले खनले गोहैलो खालामनायनि थाखायनो जों आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबि खालामबोदों। जों आसामनिफ्राय आलादा जानो नागिरो। बे गोख्रों बिबुंथि बनसु दैदेनगिरि मनन्जय दैमारिनि। बड'लेण्ड सेपारेट स्टेट जों डिमान्ड खालामदों आरो बनसुआ बेफोर लाइनखौनो बुजिनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जे स्पिरिट बेखौ लानानै बनसुआ जोनोम जादों आरो बे हिसाबैनो जों खामानिखौ मावगासिनो दं। दिनै आरो बेनो राइट टाइम होननानै जों आरो जों मुभमेन्टखौ आरो रिभार्स खालामफिननो हागोन। दा नोंथांमोननि मिडियानि जुगै जों खावलायनो लुबैदों जे जोंनि बर' जेसेबां आफादफोर दङ बिसोरो खौसे जानांगौ आरो गोदोनि बायदिनो ग्रोम ग्रोम फैनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्टआव बाहागो लानांगौ। गुबुन फारसेथिं आसाम आयेन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारनाय खौरांखौ लानानै गोख्रों बिजाथाइ फोरमायदों बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारिया। बिथाङा बुंदों बे आयदाखौ बर' समाजा माब्लाबाबो सहाया। सिगाङावनो जेनेरेल पारपस कमिटि सुंद'यै जिपिसिनि गनायथि लायाखैमोनब्ला अब्ला गनायथि लाहोनांगौमोन। बेबायदि थांखिया आसामाव आथिखालाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथि गोजोन थासारि फैनायखौ खौसेथि गोरोबलायनाय सिफायनायनिसो मोनसे हाबाफारि। बे आयदाखौ थांखि लानानै सिगां सावरायनाया गोनांथारमोन होननानै बिबुंथि खालामबाय गपिनाथ बरगयारिया। हेमन्त बिश्व शर्मा सरकारा बे लग'निफ्राय बर' रावखौ बोखारोब्ला थोंजोङै आं बुंनो लुबैदों आसामाव जेबायदि दा मोजां मोनसे समन्वय सान्थि मोनसे बयबो हारि माहारिनि गेजेराव जे फोथायलायनाय फैहांदोंमोन बेवहाय बियो हेंथा जागोन, हेंथा सोमजिगोन। बेखायनो आङो खावलायनो लुबैदों मिन्थिनायाव बिश्वजित दैमारिया जेब्ला बुंथिगिरि थायोमोन अब्ला जिपिसिनि जेबो पारमिसन लायाखै। बेखौसो आं खावलायगोन जे बै समाव लायाखैबा एसेबां 126 मन्त्रि एमएलए थासेयाव बिनि खोथाखौ मानो रावबो रायखाङाखै। दिनैसो बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंथिगिरियाव गैला हिसाबै बेखौ बोखारनो नागिरनायाव जोंथ' बुंगोन बोखारनो मोना। मख'जाथावना दि जेनेरेल पारपस कमिटि सुंद'यै जिपिसिनि गनायथि गैयालासे बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लग'आव बाहायदोंमोन।
बेनिखायनो लगनिफ्राय बर' रावखौ बोखारनायनि थांखि लादोंमोन होनना खौरां बिजोङाव फोसावजादोंमोन। अदेबानि बे आयदायाव रबिबाराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दासआ खौरां मेल हांख्रायना बे आयदायाव रोखा खालामना होनाय नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों बर' रावनि हेंथायै जेबो थांखि लायाखै। बिथाङा लोगोसे फोरमायदों असमिया, इंराजि, बर'जों लोगोसे हिन्दी राव दाजाबदेरनायनि थांखिसो आजावनाय जादों होनना रोखा फोरमायो। जी आमार असमिया, इंराजी, बड़ो भाषार लगते हाउसर भितर आमी इन एडिशन ए तीनटा लैंग्वेजर लगते आमी हिंदीटो काली नतुनকৈ आमी इंट्रोड्यूस करिছোঁ। और जेहेतु এটা সিদ্ধান্ত তেনেকুৱা লোৱাৰ আগে আগে জেনেৰেল পাৰপাছ কমিটি মিটিং মাতিব লাগে, গতিকে আমি এতিয়া আপোনাৰ বিধানসভাৰ ভিতৰত তাত মানে পূৰ্বতে আছিল তিনিটা লেংগুৱেজ আছিলে, হিন্দীটো নাছিলে। আৰু যেহেতু হিন্দী এটা ৰাষ্ট্ৰভাষা, গতিকে ৰাষ্ট্ৰভাষাক আমি সন্মান সকলে জনোৱা উচিত, যাৰ কাৰণে আমি हिन्दीटो नतुनকৈ प्रवर्तन आमी करिছোঁ। दा बाथ्राया जाबाय बर' रावखौ आसाम आयेन आफादनि लगनिफ्राय बोखारनाय जायाखैब्लाबो मन्त्रि एमएलए फोरनि खथायाव बर'जों लिरनायफोरखौ बोखारनाय आरो बर'नि माहारियारि सिनायथि आर'नाइ डिजाइनखौ आसाम आयेन आफादनि सिंनिफ्राय बोखारनायखौ सहायनो हायाखै दुलाराय बर' माहारिया। जायनि जाउनाव बड'लेण्डआव बुंथिगिरि रन्जित कुमार दासनि हेंथायै दुंहाव बिजाथाइ सोमजिनाय नुनो मोन्दों। क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।